दाख्लैबावै इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जि हियारिंमोन बे हियारिंखौ लानानै सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा माखासे बितर्क कन्ट्रभार्सि माखासे लाबोनायखौ जों नुनो मोनदों। आं जास्ट बिथांनि माखासे जिखिनि कुइसन बिनि सायाव आङो रिप्लायल' होनो नागिरदों। कन्ट्रभार्सिखौ एबसुआ आरम्भ खालायाखै, बिथाङासो आरम्भ खालामदों। आरो जों मालाबाबो बेबायदि कन्ट्रभार्सिखौ लुबैया। कनस्ट्राक्टिभ आरो पजिटिभ डिबेट आर्गुमेन्ट लजिक होनायाव जों मस्ट वेलकाम। दाख्लै बिथाङा जि स्टेटमेन्ट होबाय बिनि बेसिसाव माखासे स्पष्टीकरण जोंनिफ्राय होनाय जादों। आरो बिथाङा सासे इउटिउबारखौ लिंहरनानै आरोबाव माखासे एलिगेसन होदों। बेबायदि मुं सुलायनाय, हाद्रि सारलायनाय, हाब्रु सारलायनाया थारैनो गोसोआव दुखु होयो आरो लोगोसे आफादनि मान मर्यादाखौबो बबेबा नङा बबेबा लेभेलाव आघात होनाय जायो। दा बिथाङा जि आर्टिकेल 332 क्ल'ज 6 नि बाथ्रा बुंदों, संबिधाननि आर्टिकेल 332 आरो 330 बे जिखिनि बिथाङा स्पष्ट बुंदों बेथ' संबिधानाव दङ। बेखौ लानानै जोंहा जेबो गोदानै बुंनो गोनां गैया बा डिमट थानो गोनां गैया। खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे स्टेटास अफ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे बाथ्राखौ जों बयबो स्पष्टयै बुजिनो हायो। आरो गोनां जायोब्ला 6 सिडिउलनि इन्डियान कनस्टिटिउसननि जि 6 सिडिउल दङ, बे हाजोनि थाखाय, हिलनि थाखाय स्पेसियेल प्रभिजन मोनसे नर्थ इस्टार्न स्टेट्सनि थाखाय, आरो सेन्ट्रेल इन्डियानि थाखाय 5th सिडिउल दङ प्रटेक्शननि थाखाय, लेन्ड राइट, पलिटिकेल राइट जि जाया मानो। नाथाय नर्थ इस्टार्न स्टेट्सआव आसाम, मेघालय, त्रिपुरा आरो मिज'राम स्पेसियेलि बेयाव 6 सिडिउलनि प्रभिजनखौ दोननाय जादों। बिटिआरखौ जि 6 सिडिउल 2003 सनाव सेप्तेम्बर दाननि 7 तारिखनि 2003 आव 44 of 2003 जि मोनसे एमेन्डमेन्ट एक्ट इन्डियान पार्लियामेन्टआव लाबोनाय जादोंमोन। आरो 6 सिडिउल हिलनि जि प्रभिजन दङ बेखौ प्लेन्सआव लागु खालामनाय जादों, बेखौ बाहाल लाखिनाय जादों। आरो बेखायनो जोंहा जोंनि 6 सिडिउल जाबाय एमेन्डेड 6 सिडिउल। नाथाय जेसेबां हायो मेक्सिमाम अट'नमि, मेक्सिमाम पलिटिकेल राइट्स, लेन्ड राइट्स, ससिय' इक'नमिक, कालचारेल आरो लिंगुइस्टिक आइडेन्टिटिखौ प्रिजार्भ खालामनायनि थाखाय जोंनि 6 सिडिउलखौ दानाय जादों। कनस्टिटिउसन एक्टनि बाथ्राखौ बुंनो थांनानै रिजार्भेसन पलिसिखौ दाबिनो थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि रिजार्भेसननि दाबिखौ लानानै बिथाङा आपत्ति खालामदों। बिथाङा आपत्ति खालामनो हायो, खिन्थु एबसुआ गावनि प्रिन्सिपल आइडिय'लजि आरो कनस्टिटिउसनेल प्रभिजननि आधारावसो जोङो बेखौ दाबिखौ लाखिदों। आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जि मोनसे बिथांमोननि प्रेस रिलिज बा ड्राफ्ट जि ECIनि पाब्लिकेशन दंमोन, बेयाव क्लियारलि होदों एज पार प्रभिजन टु द क्ल'ज 6 अफ आर्टिकेल 332 अफ द इन्डियान कनस्टिटिउसन। बे BTC नि थाखाय स्पेसियेलि लिरदों बिथांमोना, provided that for elections to the Legislative Assembly of the State of Assam, the representation of the scheduled tribes and non-scheduled tribes, ST आरो non-ST नि बाथ्रा बुंदों, in the constituencies included in the Bodoland Territorial Area District so notified and existing prior to the constitution of Bodoland Territorial Area District BTD दानायनि सिगां आरो exist बै समाव shall be maintained ST आरो non-ST नि पलिटिकेल जि रिप्रेजेन्टेसन दङ बा स्टेट लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव जि रिप्रेजेन्टेसन दङ, बेयाव जि पार्टिसिपेसन दङ, बेखौ बाहाल लाखिनायनि बाथ्राखौ बेयाव बुंदों। एकर्डिंलि 6 नाम्बार अफ एसेम्ब्लि कनस्टिटिउन्सि इन 4 बड'लेण्ड डिस्ट्रिक्ट, माने क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, एक्जिस्टिं ST एसेम्ब्लि कनस्टिटिउन्सि आउट अफ टटेल 11, बै समाव 11टानि गेजेराव 6टाखौ रिजार्भ लाखिदोंमोन। आरो दायो बिथांमोना लिरदों हेभ बिन प्रप'ज फर STs आउट अफ टटेल 15 सिट्स।
माने बै समाव 11टानि गेजेराव 6टामोन दा 15टानि गेजेराव 6टा होननानै बे बाथ्राखौ बिथांमोना मेनसन खालामदों। दा बे मोनसे स्पष्ट ट्राइबेल आरो नन ट्राइबेलनि रिजार्भेशननि बाथ्राखौ बेयाव बुंदों। जोङो नन ट्राइबेलनि थाखाय उकालति खालामनो फैयाखै। बाथ्राया जाबाय स्पष्ट जे ट्राइबेला पलिटिकेल राइट लेन्ड राइट जेसेबां दङ टु साम एक्सटेन्ट टु साम प्रभिजन बेयाव नन ट्राइबेलनि थाखायबो प्रभिजन दोनदों। डेट मिन्स स्पिरिटआ बे बुङो एमेन्डेड 6th शेड्यूलआ बेखौ बुङो जे ए प्लास बि होल स्क्वायर इकुवेल टु ए स्क्वायर प्लास ट्वाइस ए बि प्लास बि स्क्वायर जि फर्मुला दङ जि 6th शेड्यूलनि फर्मुला बेखौ हायेननि प्लेन्सनि एरियायाव बेखौ एप्लाइ खालामदों आरो एप्लाइ खालामनायखायनो बेखौ एमेन्डमेन्ट खालामदों। डेट मिन्स जोंनि जि पपुलेसन बेयो एसटि आरो नन एसटि मोननैबो पपुलेसना बेयाव इकुइभेलेन्ट, जायनि थाखाय बेयाव एसटिनि थाखायबो आरो नन एसटिनि थाखायबो स्पेसियेल प्रभिजन दोनदों। आरो बिथाङा बे 1999निफ्राय 2014सिम बिथाङा 15 बोसोर मेम्बार अफ पार्लियामेन्टमोन। बै समनि MP बर'नि सासे मैखोम गोख्रों दैदेनगिरिमोन। दा बिथांनि समावनो BTC एकर्डआ जादों जेराव बियो पार्लियामेन्टआव दङमोन आरो बिथाङा BTC एकर्डनि सुक्तिनि समाव 2003नि 10 फेब्रुवारियाव मैखोम रल लादों। दा बे जि ड्राफ्ट माने बै समाव सुक्ति जादोंमोन आरो बेखौ फाइनाल खालामनाय जादोंमोन बिथांनिबो कनसेन्ट दङ, बिथाङाबो नायदों। 4 क्ल'जआव दङ स्टेटास अफ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल दा सेफगार्ड्स मडिफिकेशंस फर दा नन ट्राइबेल्स इन BTC एरिया इन्टार एरिया उइल इनक्लुड दा फलोइं। 4.3आव दङ सेफगार्ड फर सेटेलमेन्ट राइट ट्रेन्सफार एन्ड इनहेरिटेन्स अफ प्रपार्टि नन ट्राइबेल उइल बी सुइटेबली इनकर्परेटेड इन पारा 3 अफ दा 6th शेड्यूल। एनी सच लॉ एज मे बी मेड बाय द BTC इन दिस रिगार्ड उइल नट इन पार्टिकुलार माखासे बिथांमोननो राइट्स होदों। आरो बेबायदिनो 4.7आव दङ 4.3आव बे थाबाय लेन्ड राइटनि बाथ्रा। 4.7आव बेयाव बुंदों जे provision article 332(6) constitution will be so modified होननानै बुंदों that the existing status of representation of BTC area in the state assembly is kept intact। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लिरनानै दोनसेयावबो जोङो बुंदों जे आउट अफ 15 10टाखौ रिजार्भ खालामनांगौ। डेट मिन्स 70% और 75% जोङो रिजार्भ खालामनांगौ होननानै दाबि खालामदों। दा बिथांनि जि माने भित्ति बिथाङा जि मोनसे बेसिस लाबोदों जे 15टायाव 15टा दिनै काउन्सिलाव 40टा समस्तियाव 30टायाल' ST बिथाङा बै समावनो बुंनांगौमोन जे वाइ अनलि 30 फर ST 40टायाव 40टाबो जोंनि 6th शेड्यूलआ माने STनि थाखाय रिजार्भ जानांगौ। बै समाव बिथाङा MP जानानै सुक्तियाव थानानै मानो दाबियाखिसै? जोंहाथ' बिनि सायाव माने कुइसन सोंनो हायो बा कुइसन सोंनो मोननायनि राइट्स दङ, खिन्थु जों सोङा खारन बै समनि सिटुवेसना आलदा। दिनै जोङो डिभाइड आसाम 50-50 बुंदों, एखे समावनो बिथांमोना बुंदों बर' मोनसे ट्रेन्ड लाबोदों, बर'नि आन्दलन जादों, बेयाव माने कमिउनेल राइट जालांबाय। बिथांमोना बुङो डिभाइड BTC 70-30नि बाथ्रा, पपुलेसननि माने बेयाव बाथ्रा। पपुलेसना ट्राइबेलनियाव खमायाखै, खिन्थु जोंनि जायगायाव इलिगेल माइग्रेसन जादों, इलिगेल इनफिल्ट्रेसन जादों, अबैध नागरिक फैदों। दिनैनि समाव जुदि BTC BTRआव जुदि फार्स्ट NRC बेयाव जुदि खालामनाय जायोब्ला दिनै बर'फ्रानो बा ट्राइबेलानो बेयाव लार्जेस्ट सिंगल मेजरिटि जागोन। दिनैबो मेजरिटि, खिन्थु जोङो ट्राइबेलफोरा बेयाव माने मेजरिटि जागोन। खिन्थु दिनै इनफिल्ट्रेसन मालाबाबो माने हिउमिलेट खालामनो नागिराखै, खिन्थु बिथाङा कन्ट्रभारसिखौ स्टार्ट खालामदों, जों बिनि फिननाय होदों। खिन्थु दिनै फिन बिथाङा सोरबा सासे इउटिउबारखौ लाबोनानै बिथाङा आरोबाव कन्ट्रभारसिखौ आराम्भ खालामदों। जोंथ' बुङाखै जे 1993आव बिथाङा सुक्ति खालामनानै चिफ जानानै मा कारनाव बनजारखौ खोमोरनानै लामा ससेनिफ्राय गायब जाखो, जोंथ' बुङाखै। बिनि उनाव MP जाबाय, BTC सुक्ति जाबाय, BTC सुक्तिनि टाइमाव बिथाङा हस्पिटालाइज जानानै लोमजानानै थाबाय। सुक्तियावनो बिथाङा जेरैबायदि कअपारेट होनांगौ बा जेरैबायदि बाहागो लानांगौ बेखौ लानाय जों नुनो मोनाखै, जोंनियाव तथ्य दङ। बिनि उनाव बड'लेण्ड आन्दलन एबसुनि आन्दलनाव बाहागो लाबाय। 2020आव सान्ति सुक्ति जादों, बिनि 1 बोसोर 6 मास सिगाङाव बिथाङा कमप्लिटलि बे आन्दलननिफ्राय माने गायब जाबाय।
दा बेफोर बाथ्राखौ जोङो बुंनो थाङाखै। बाथ्राया जाहैबाय मा जे जोङो संजमनि गेजेरजों जातिनि एजेन्डा जातीयताबादि सिन्ता माहारिनि थामोनथा रैखाथिखौ जों लांनांगोन। आरो बेबायदि समाव बिथाङा दिनै बुंदों जे बर्मानि मिटिङाव जोंखौ मानो लिङाखिसै। बर्मानि मिटिङाव जोङो बयखौबो आपिल खालामदों, बयखौबो हांख्रायदों। नोंथाङा सों राइटार एकाडेमिखौ जों लिंदोंना लिङाखैमोन, खिन्थु बिथांमोना बाहागो लायाखै। दिनै बिथाङा जि एबसुखौ ब्लेम होदों, जोंखौ जेरैबायदि ब्लेम होदों, बिथाङा दिनै एबसुनि मोजां हास्थायग्रा सुबुं नंगौना नङा आंहा सन्देह जायो। खिन्थु बिथाङा सासे एबसुनि गागि कान्डारिमोन, दैदेनगिरिमोन। बेनिखायनो आंहा सन्देह जायो जे एबसु थासेयावबो पेरेरेल मोनसे फरायसा आफाद दानानै दिनै बिथाङा खामानि मावगासिनो दङ आरो एबसुखौनो चेलेन्ज होनानै खामानि मावगासिनो दङ। दिनै बिथाङा अल इन्डिया नेसनेल लिग बड' मायबा आफाद दानानै दिनै हाबा मावगासिनो दङ। जोंहा बादा गैया, गाज्रि मोननाय गैया। खिन्थु आफादनि उनाव आफाद गोदान गोदान जुदि आफाद जोनोम होयोब्ला बिनि एक्जिस्टेन्सा मा, बिनि माने जि मोनसे इमेज, बिनि जि मोनसे मर्यादाया मा जागोन। दा बेखायनो जाय इउटिउबारखौ लानानै बिथाङा दिनै जोंखौ रायदों, सोंखारिदों, बिथांनि नेतृत्वआवबो मोनसे गोदान आफाद दानो हायो। खारन बिथाङाबो खोब माने ससियेल मिडियायाव एक्टिभ। आरो बेखौसो आङो खावलायगोन, साजेस्ट खालामगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा 11 तारिखआव 13टा बर'नि माहारियारि आफाद आरो दोलोफोरखौ लानानै जोङो मेम'रेन्डाम होदों। 11टा बाजियाव चिफ इलेक्टरेल अफिसार अनुराग गयेलनि माने आखायावनो जों जमा होदों। बिनि रिसिप्ट कपि लानानै फैदों आरो बे कपिखौ दैथायहरदों। 103 पेजनि जि मोनसे ड्राफ्ट पिटिसननि जि इलेक्सन कमिसना फोसावदों, बे फार्स्ट पेजनि फोसावनाय, बिनि उनाव बिथांमोना 131 पेजनि आरोबाव 18 तारिखनि मोनाबिलियाव पाब्लिश खालामदों जि फाइनाल। आरो बिनि 125 पेजनि सिरियाल नाम्बार 7आव दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि लकसभा समस्ति दानांगौ 1 नम्बर दाबियाव दङ। 2 नम्बराव बिटिआरआव माने एडिसनेलि 6टाया एसटि रिजार्भ जाबाय, एडिसनेलि 4 रिजार्भ खालामबावनांगौ, बिनि बाथ्राया लिरनाय दङ। दतमानिफ्राय लानानै बिटिआरनि माखासे समस्तिखौ सिमाखौ सोलाय सोल' खालामनांगौ आरो बावखुंग्रि सोलाय सोल' खालामनांगौ। गहपुरनिफ्राय लानानै ढेकियाजुलि गोबां आसामनि बे बाथ्राफोरखौ तथ्य हिसाबै जों होनो हायो। आरो बेफोरखौथ' खनले खनले बुंबाय थानांगौनि बाथ्रा गैया। दा बिथाङा मा सानदों, मानो बुंदों जोंथ' बुजियाखै। खिन्थु माहारियाव बेबायदि बितर्क लाबोनायखौ जों लुबैया आरो कन्ट्रभारसिखौसो स्टार्ट खालामखो। जातिनि एजेन्डाखौ मावनायाव मानो जोंनि गेजेराव दिमत थालायनांगौ। नोंथाङा जि एजेन्डाखौ लांदों, नोंथाङा जिखौ दाबिदों, जोंहा बेखौ कुइसन खालामनांगौ गैया। जों जिखौ दाबिदों बिनि सायाव नोंथाङा कुइसन खालामनांगौनि खुनु प्रयजन गैया होननानै आं सानो। खारन जोङो संबिधाननि आधाराव बेसिसावसो जों दाबिदों आरो बेखौ लानानै बर' हारिया नुगासिनो दङ, बर' हारिनि मानसिफ्रा नुगासिनो दङ। दा बेखायनो बेबायदि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि जि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपल संबिधानखौ जोङो मालाबाबो जोगारनानै नेग्लेक्ट खालामनानै हाबा मावाखै। संबिधाना जोंनि आत्मा आरो संबिधानखौ दहाय होना बिथा खालामनानै जों हाबा मावगासिनो दङ। आरो जायफोरा बायजोआव थानानै जोंनि संबिधान आरो जोंनि मावथिफोरखौ कुइसन खालामदों, बिथांमोननियाव कुइसन खालामनो हानाय बेबायदि माने परिबेस दङ होननानै आं सानाखै। आरो जाय मानसिफोरा एबसुखौ माने थोंजोङै बा खेंसालियायै बिथांमोना मोजां मोना, बे मानसिफोरा जोंनि सायाव बुंनानै जेबो मुलाम्फा गैया होननानै आं बुंनो नागिरो। खारन बर' हारियाव मोनसेल' फरायसा आफाद दङ। बे आफादखौनो लानानै हारिया जोंनि जातिनि एसपिरेसनखौ लानानै हाबा मावबोदों, मावलांबाय थागोन। खिन्थु हारियाव 2, 3, 4, 5 आफाद दानानै दिनै जि मोनसे केवास सृष्टि खालामदों, बे बाथ्राफोरखौसो जोंहा साननो गोनां, बुंनो गोनां दङ। बिथांमोना राष्ट्रपतिनि मेम'रेन्डाम हैदों, इलेक्सन कमिसनाव डेलिगेसन हैदों आरो दाख्लैबो हैदों। आइ एम भेरि हपफुल जे बिथांमोननि दाबिया जाफुंथों। खिन्थु राष्ट्रपति इलेक्सन कमिसनाव मेम'रेन्डाम हैनाय समाव राष्ट्रपति बिथाङा मा कमिटमेन्ट हरदों, बे बाथ्राखौबो जुदि रायजो राजानो स्पष्टयै फोरमायोब्ला जों गोजोननाय मोनगोन।